जिखि जाया समावनो आसाम रायजोनि गोबां जिल्लाफोराव गोबां बार अखाजों लोगोसे सार अन्थाइबो फैनो हागौ होननानै फोरमायदों बोथोर बिगियाना। आसाम रायजोनि गं 15 जिल्लाफोराव गोबां बार अखाजों लोगोसे सार अन्थाइबो फैनो हागौ होननानै येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। नोंथांनि जिल्लायावबो येलो एलार्ट फोसावजादों नामा? आसामनि बबे बबे जिल्लाखौ बोथोर बिगियाना येलो एलार्ट फोसावदों? फै जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनानै लानि। आसाम रायजोनि गोबां जिल्लाफोराव गोबां बार अखाजों लोगोसे सार अन्थाइबो फैनो हागौ। आसाम रायजोनि गं 15 जिल्लाफोरनि थाखाय बोथोर बिगियाना सांग्रांथि होदों। येलो एलार्ट फोसावदों गं 15 जिल्लाफोराव बोथोर बिगियाना। क'क्राझार, बाक्सा, चिरां, उदालगुरि, दरं, सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, गलाघाट, जरहाट, डिब्रुगड़, तिनिसुकिया, चराइदेव, धेमाजि आरो माजुलि जिल्लाफोराव बोथोर बिगियाना येलो एलार्ट फोसावदों। जायखिजाया समावनो गोबां बार अखाजों लोगोसे सार अन्थाइबो फैनो हागौ होननानै बोथोर बिगियाना सांग्राङै थानो खावलायदों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।